बेयाव सेस मैसो खाजोबोन जाहैबाय लांदांखा खि रुजुखायो नै मैसोनि ना मैसो खि नङा होमबा बे बाफेल' खावदां this is buffalo खावदां this is buffalo खावदां अरे कहना क्या चाहते हो नै मोजांथ' ना सिनारिया गाखो फैयै फैयै मोनफैमारबाय मैसो खाग्रा मैसो खिजोब सेस बेयाव ओरैनो मैसोनि खि ओरैलाय मा मोनगोन जाखो भुमिश्वर हाजोनि चिराङाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों वाह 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 मोजां ओमफ्राय फट' लाराफ्रा सिना रेडिखा दा सोदोब होनबानो जायो नामा खोमसि खोमसि नै लामाया आयौ ओरैजाय मोजांमोन जिखुनु आं ससे नुदों सिल सिल बाफेल' खावदां नामा एलाय खाथि खासिना ओरैबायदि सेवरा बिफां दं नालाय आयौ सेवरा बिफांजोब ओरैबायदि गोरा जायोलै बिफाङा ना नङा माथो ओरैनो जायगाया गिसि नङा होमबा बहाय मैसो खाफैयोमोन ना ओरैबायदि खालामना लामाया बेयावबो मैसो खाफैयोमोन जायो ओरैजायनि जिरायग्रा जाबायलै थांसैदां ओरै ससे नाहरनायनां नै लथा फै दे लासै लासै फै नै मद' माबा मैहुर खालामनो फैनाय बायदिसो मोनलायलाङोलां हो लामाया माबा हायेननि लामा बायदिसो मोनलायलाङो समाननो हायेननि नङा ओंखारग्रा लामाखौ मोनाखा ओंखारग्रा लामाया गैखायाना आं मिथिखायोब्रा उल्थासो जाखाबाय बे अ बैयावबो दं माथो मैसो खाग्राया बबे आदारखौ जाना थागोन नोंसोरो ना बिफांनि बिलाइखौ जायो हा मैसो खाग्राया बावहायबो दङ नै हो ओंखारना नुबायलै जाबायदांलै थ' बिदि गैलाथ' लामा गैला
मा बिफां बे इन्दि ओरैजाय नै हनै सालाकाथि एनटिपिसि नुहुरलायबाय मिथिंजाय सालाकाथि एनटिपिसि औ माया आरे हा माथो सु दंलै बेनि दा हाजोआ माया बैयो नारांगुरि ना जानोलै बे माबायावबो दंलै सखसखायावबो दङ बे सखसखा हाजो दं बेनो दां होनबा सखसखाना सखसखा साइडआव बै मा बुस्थु गुफुरफोरा दै बोबाय बै साम्फा दै बोहैबोनाया साम्फा दैब्रा बे नङा साम्फा दै नङाबा खानिफुर जागोन बे खानिफुर जाया बेयाव एसे गोजानथार खानिफुरा होमबालाय साम्फानि जागोन बे ना गुवारथारना हनै नाहरदों औ साम्फानि जागोन साम्फानि ओरैजाय ओरैजाय सालाकाथि नुहुरबाय नै This is Buffalo Khawdang. Buffalo Khawdang. Buffalo and Khawdang. Moजां नालायनि सान्दुंआ बिराद मोजां नुदों नै हाब रायजोआ मोजांलै बेयाव ना रायजोआनो मोजां होनदां सामफ्रामबो सोरांस्लाब मोननि नाहरबानो गोसोखौ गोजोननाय मोनगोन ना दाउला गेसेरबानो दाउला गेसेरबाथ' बबाव खोनानो थांनाय फैनायनि बेसेबां खस्थ' जागोन बेखौ सानहरदों बेखौ सानस्लाबला र' बक्स बानायदो माबा मा होनो बेखौ लिफ्ट ना हायेननिफ्राय हाजोसिम थांग्रा लिफ्ट बानायसै माने बावहाय न' थायोबा आरो जोंनि बे साइडआव लिफ्ट होजाया नोंसिनि बिराद मोजां जागोन बिराद मोजांलै बावखुंग्रिया लिफ्ट होनो नामा थांग्रा सिखारस्लाब मोनै नाहरबानो माने गोसोखौ गोजोननाय मोनगोन आरो मोजां मोनलायखायो फुंफ्राव खम मोजां नुगोन दिनै बेयाव गुसुनो मोजां नै नायदो फट' लाग्राफ्रा फट' लाग्रा नोंसोर आंखौ लाफाबावा बिराद गोजाखा खोमसि नुबाय माथो बैयाव मोजां बैबा खेबसिन नै बाफेल' खावदाङा जोंना बाफेल' खावदां बेनिफ्राय खेबदोंमोन ओरैबादि सेवरा दङ नै अथायाबो नों आलुवा आं थानायखौनो नांगौ नोंनो फट'ग्राफार दिनावनो फैनायानो नङा अबे थांगारखो लामायानो गैला हनै बेजों मालाय नांगौ लामा दंमोन मोनसो ओइ हा मा ओंखारग्रा लामा बिदि नङाबा जाथारगोन दे दावखोफिनदो बाना लाबोनांगोन नोङो हा लामा खोन्थाग्रा जोंना गुगोल मेपआ दिनजाथारलै खय बोसोर जाखो नों फैयिया हा जानला मोनला लामाथिं लाबोलै फैदो ओरै लामाजों फैदो बेनो लुना दावखोदों थांफिननायनि लामा लादोंमोन ओमफ्राय नै लामाया दस्रासो आयौ माबेलाय है नङा दां अलुजुबा जायो बे माबिजाबे दस्रा लामाजों फैदोंमोन दा मा जायो है ओमफ्राय मा दं बेयाव हा आयु आयु जारलालै जंगलसो जाबाय माथो
जंगल जंगलसो जाबाय नायजालालै खिन्थु र' आयौ नुबाय लामा लाबोग्राया ओरैबायदि आनकमन दुब्लिबारिसो मोनफ्लाजोब्बाय फाला बै जौजों ओंखारग्रा दंमोन नै दाना थ' गोजानसो नङा उल्थासो खिथालायबाय दस्रा देशआव सफैयाबानो जाबायलै दा ना ए न'सो मोनलाजोब्बाय हो सिं न'सो मोनलाजोब्बाय मा खोमालै बेखौ दस्रा देशसो मोनफैलायबानो जाबाय फैद' सोर थाबायगोन बे एथ' गोजान नै दाना ससे मन्दिर दं बैयावबो बेखौसो मोनफैबाय फैनानै ओमफ्राय दा हाजो गिदिरसो दांफैबाय बिदिसो बुंफैबाय बिराद फारालै इयो आंबो बारा मिथिला ओंखारग्रा गिदिर नङामोन बैजोंसो बै थांबाथाय गिदिर नांलायसिगौमोन है फाग्ला जिगौ नुबाय लामा खिथाग्राया ओरैबायदि खिथाना होयो लामा उल्थां फाल्थां लाबोलाबायनानै फोलावना होलायबायलाय ओइ दाउखौ फिनांसिगौलाय आयौ बेसेबांबा गोजौखा फाग्लासो जानोलै नङा लामा दंथारोमोन आसुरिमोनबाय आं बिमाबो र' दावखोग्रोनोसै नंगौ लामा दंथारोमोन खस्थ'लै बिरादनो बा अन्थाइजोब फैदो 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 नुबाय लामा मिन्थिग्राया उफाय नट दे ओरैनो मेंहोलायबाय बिलाय फाल्थुआ हुस रडिस मा होनो खावदां आयौ दंबावोसो माथो जारलालै नै जाला नै बिदि गजोब्बाय ओरैनो टेनसन गैया बांद्राय गाखोनाया गाहायसोना बबे बिदि नङाना एथ'ग्रा नांगौ आयौ एथ' मोजां फैगोन आरो जों बेसे सम्भब ना 50 हाजार हा खोनायाखै इमान गोजान फैलायबावदों जोङो आयौ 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 जालालै र' आवगायबावनो एसेबाव फैयै फैयै फैनानै आरोबाव मा खावदांसो बाफेल' खावदां बे जायगायाव मोनफैफिनलायबाय नै अन्थाइ थालाबायजोबो आनकमन लामाजों लाबोग्रा साला बिमाबो माबा बरजरायाव थांबा दुगैनो मोनसिगौमोनलै नैबे मा जिरादलै थान्दा हो मा जिराद बे टाउना मैसो खाग्राया दहायनो थाफिनसै बेराव ओरै गाय मैसो खाग्रायावसो फैफिननांबाय आयौ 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 स्राव नायनाय A few moments later. फाइनालि मोनफैमारबायलै नै दहायनिखौ ओइ नै मन्दिरा थांबावनोसै ससे होनबासो मोनसै
जालाय माथो बे मावखोन्दाखौसो मावगासिनो बेनो मोनबाय नै नङा मालाया आथिङानो बोसनखायोलै फाइनालि आइ हा नै मन्दिरा थाइसे आपेल फिथाइया गाहायाव मानो गोलैयो मेगनेट नै लामाया दासो मोनफैफिनदों गैलामोन सेस मोनालायबाबो आलुनि लामाखौ मोननाय नंलामोनलै मोनगौमोन आयु 10 थारिखनिफ्राय नामा बिनि पिकनिकआ मा जायगा मोनलाय बुमेस्वर दैनि नामा नाम दैनि नामा दैनि नामाथ' ओरैनो माबा होनो बेयाव दै दं खावरां मा नाम मा होनोमोनथाय दैखौ बावलायबाय आं मा जायगानि मानसियानो बावो नामा लङा हाने नै अन्थायाव होजोबबाय नै सुनै फुनजोबबाय 10 थारिखनिफ्राय माने 10 थारिखनिफ्राय सेराव बोहैलांनाय खुलिगोन नामा बिनि पिकनिक स्पटआ देग्लायसो बानायनाय जोंनि बे गोजोन खुरिदाव ओरैनो फिसासा बेनोमोन आवलाय पिकनिक स्पट खालामदोंमोन आरो बेखायनो सेस फुनजोबबाय नै हेर' दहायनो फुनखानाय नुवाखै नों बेयो थांबाय थानोसै जाला सिजोबबायलै आयु गोलोमजोब्बाय नायजाला सिमां बायदिसो मोनलांसिगोनलै बोसोरनि उनाव दिनैसो हाजो गाखोनायनि खोथा हा बेयावनो फैनो होननानै फैखादोंमोन जों ओमफ्राय लामाखौ मिथियाना औ लामाखौ मिथियाना ओरै दंबावो बेसेबांबा गोजान माने बांद्राय गोजान गैला थांसै दे दोनथ'बाय थांबाय थादिनि सोर नोंखौ इस आयौ नै ये आसमान थांबाय थानोसै आयु नै जिबौ रुंगुनाय ओरैबायदि गोलावखा नैसिम दंबावोसो ओरैबायदि गोलावखा थैस फैबायलै नैबे दैयावनो पिकनिक स्पट खालामनाया दैनि नामा मा ना बेखौबो खोन्थानो रोङासै हा हा खुदिया नामा ओरैजाय 10 थारिखनिफ्राय अपेन